खुलुमबाय, आं उदांस्रि मोसाहारि बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 7 मे 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड एथलेटिक्स डे महरै फालिनाय जायो। 7 मे खालाराव एथलेटिक्सखौ गुदि गेलेमु महरै जौगाहोनो थाखाय फरायसालि आरो फसंथानफोराव लाइमोनफोरनि गेजेराव गेलेमुनि सोमोन्दै सांग्रांथि लाबोनो थाखाय बुहुमनां एथलेटिक्स सान महरै फालिनाय जायो आरो एथलेटिक्सनि फोथाराव गोदान रोंग'थि आरो लाइमोनफोरखौ सिनायथि होनाय। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ नेशनेल टुरिज्म डे, नेशनेल टीचार्स डे आरो वर्ल्ड एजमा डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।